100टा मटर साइकेल जायखौ जोङो अक्ट'बर नभेम्बर मासाव होगोन। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय हाब्रुबिल कमिउनिटि हलाव दिनै बिटिआरनि ना फिग्रा, जुनार फिग्रा आरो गाइखेर जगायथाय बिफाननि बानजायनायाव गसाइगाव ओनसोलनि रायजोफोरखौ लानानै मोनसे सांग्रांथियारि मेल खुङो। सांग्रांथि मेलखौ सामलायदोंमोन गौतम प्रियम महन्तआ। बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लादोंमोन बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म, उकिल मुसाहारि, MCLA सजल कुमार सिंह, गसाइगाव जिल्ला UPPLनि आफादगिरि जिरन बसुमतारिया। मख'जाथावदि बिटिआर खुंथाया मोन 200 गाव मदद गौथुमफोरनो अमा फिनायनि मुङाव 2 लाख राङै होनायनि बिथांखि लादों। लोगोसे ना फालांगि खालामग्राफोरनोबो गासै 100 बाइक होनो थाखाय थांखि लाबावदों। बे बिथिङाव EM राकेश ब्रह्मआ ओरैबायदि बुङो। दिनै जों गसाइगाव साब डिभिजन हिसाबै फैगौ समाव बिटिआरआव लानाय जिखिनि आसनि भेटेनारि, फिसारि आरो डायरी डेभेलपमेन्टआव बे मोनथाम डिपार्टमेन्टआव जि पाब्लिक जि बेनिफिसियारिफोर दङ, जि माने पाब्लिकनो होनांगौ, जि रायजोनो होनांगौ, जि माने जोंनि एबारनि बाजेटआव हमनाय जिखिनि आसनि दङ, बेखिनि आसनिखौ जोङो एबार जाहाथे खसा अर्थआव गामिनि रायजो राजाया मोनो, बेनि थाखायनो जों मोनसे एवारनेस प्रग्राम खालामदों। जों बे बाराव जों भेटेनारि डिपार्टमेन्टनिफ्राय, फिसारि डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो सेल्फ हेल्प ग्रुपआव 200टा सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो एबार 2 लाख करि अमा फिनायनि मोनसे आसनि लानानै दङ आरो 100टा मटर साइकेल जायखौ जोङो अक्ट'बर नभेम्बर मासाव होगोन। बेवहाय जाहाथे गोथौ माने जायगानि जि ना बेफारिफोर दङ, बे ना बेफारिफोरा जाहाथे गोरलैयैनो नाखौ लानानै टाउन सहराव फानफैनो हायो बा गामि गामि ओनसोलाव नाया जाहाथे मोजाङै थानानैनो रायजोआ जाहाथे मोनजाहैनो हायो, बेनि सुबिदानि थाखाय 100 खान बाइक आरो लोगोसे न' जि मोनसे घर माने फिसारि जावनायनि मोनसे आसनि, बे आसनिखौ जोङो रायजो राजानो बुंफोरनानै होदों जे फैगौ समाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जि जोंनो मोनसे रां हरनो नागिरदों, बे रांजों जाहाथे जोंनि जि माने गामि ओनसोलनि गोथौ ओनसोलनि रायजो राजाया जाहाथे मोनथियो जे न'खर फुख्रि जावनायनि मोनसे आसनि फैगासिनो दङ आरो भेटेनारि डिपार्टमेन्टआवबो गथारि माने बोरमा फिनाय, अमा फिनायनि जि माने मोनसे जांख्रिथाय लाबोनो जों जुजिगासिनो दङ। बे जांख्रिथायनि थाखायबो बे गिबि खेब हाबाफारि, जे बे हाबाफारिजों जे जोंनि डिस्ट्रिक्ट भेटेनारि डेभेलपमेन्ट अफिसारफोर जे साब डिभिजन वाइसआव दङ, बिथांमोनाव बे 2 सानथाम बा सानबानि गेजेराव मोनसे फर्म फैगोन आरो बे फर्मखौ बिथांमोनहा मोजाङै प्रपारलि जाहाथे एप्लाइ खालामनो हायो, बेनि सांग्रांथि आरोखि। निउज डेस्क इनसाइड एनि बर'।